बोसोरसोनि गेजेरावनो जों खौसे जानानै मोजाङै खामानि मावलायलायोबा गोबां दिगावनो जोङो आदाय खालामना लानो हानायबो खाबु दं। आं सम बुंबोबाय थादों इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागलनि बाथ्रा, खौसेथि राजखान्थि जांख्रिखांनायनि बाथ्रा, सोमावसारनायनि बाथ्रा। मानोना आं मोनथिगौ बा जों मोनथिलायगौ जे आसामाव गोबां बियाबफोर दङ, जाय बियाबफ्राव बर' भटार्सफ्रा गोबां दङ। बर'नि भटार्स बा भटखौ लानानै दिनै खुंथायगिरिफोर जायफोर माने बिजेपिनि बा गुबुन दोलोनिबो जानो हागौ, जोंनि भट लानानै बिसोर देरहालाङो। दा जेराव जों होबासो भटआ देरहायो बा माने बिसायख'थियाव देरहायो आरो जोङो होआबा जेननाङो। दा बेबायदि गोबां बियाब दङ। जों अनजिमाखौ सानबाय। आं दिनै बेखौनो बुंनो लुबैगोन जे जेराव जों थायोब्लासो, लोगोआव थायोब्लासो सरकारा जायो, जों थायाबा सरकारा जाया। जुदि जों खौसे जायोबा बेखौ खालामनो हायो। जों खालामनो हायो खौसे जायोबा। दा खौसे जायैनि थाखायसो जों बेसेन मोनाखै। जेब्ला जों खौसे जागोन, इउनाइटेडलि जोङो पलिटिकेल जेब्ला बिसायख'थि फैयो, बिनि सिगाङाव जोङो बाथ्राफोरखौहाय नारसिननायनि खाबु फैयो। जोंनि जेंनाफोरखौ लानानै नारसिननायनि खाबु फैयो। बे खाबुखौ जों लानो हायो। नाथाय जों दिनै लानो हायाखै। मानो? हालोदा जोंना खौसेथि गैयिनि थाखाय जों लोरबां बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। आंनि मोनदांथियाव दिनै आंनि नुनायाव मानगां प्रमद बर' बिथाङा जि खामानिखौ मावनो नागिरदों, बेवहाय बर' एज ए हल हिसाबै खौसेयै माने बिटिआरनि सिङाव जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ ज' जानो हायाखै। दा ज' जानो हायैनिबो गोबां जाहोन थानो हागौ, जाय जाहोनखौ लानानै बिथांमोनहा गावसोरनि गेजेराव बिजिरलायो, सावरायलायो, बा राजखान्थि गोहोनि थाखायनो जानोबो हागौ। राजखान्थिनि गोहो सेलायलायनायनिबो बाथ्रा फैनोबो हागौ। बेवहाय बिजिरनानै नायनो गोनां बाथ्रा। नाथाय आं नुनायाव फैगासिनो थानाय लकसभा जि बिसायख'थि फैगौ, बिनि बोसोरसे उनावनो 2024 मायथाइयाव लकसभा जागोन आरो 2026 मायथाइयाव एसेम्बलि इलेक्सन फैगोन। बेफोरखौ दानिफ्रायनो नोजोर होखानानै जोङो जोंनि गेजेराव मेकानिजम माखासे बानायोबा बा जोंनि गेजेराव सावरायलायनानै मोनसे गोग्गो बिथांखि लानानै खौसेयै खामानि मावोबा जाफुंनि बाथ्रायानो गैया। आं बिदि मोनदाङो आरोखि। 10 बोसोरसोल' जोंनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ जोङो सेक्रिफाइस खालामलायनो हागोन ना हाया, बे मोनसे सोंनाय फैयो। दा जोंनि बाथ्रायाथ' आलादा। जोंथ' जेबोआनो नङा बुंनो थाङोबा। हजोंहाय ज' जानानै बिटिआरनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोर गोरों गोराफ्रा बिथांमोनाव बांसिन थाबाय आरो राजखान्थि गोहोआबो बिथांमोना आलादा गोख्रों मोनसे सेक्सुयेल मोनसे खुंथाय बिथांमोनाव दङ। दा बिथांमोननि गेजेराव बिटिआरनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बयबो खौसेयैनो खामानि मावनायनि फारसे मोजोमनानै बा गोसो होनानै बा गोनांथिया फैथारबाय बेबायदि मोनदांदोंबा खौसेथिया जानांगौ। आं मोनदाङो, आंनिफ्राय आं मोनदांनानै बुंनो लुबैगोन। आरो आं बेखौनो नोजोरखौ होबावदों, जुदि जोङो थार बाथ्राखौ सैथोखौ गनायनो थियारि जायाब्ला फैगासिनो थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव देरहानांगौआबो गोरलै नङा। जोंथ' खेबनै जेनबायानो बर' हिसाबै। बै समावथ' बुंनांगोन जोङो क'क्राझारानो बर'नि मोनसे उथुमाय, बर' हारिनि सिनस्रि बिथा जायगा। बे जायगाया बे लकसभा बिसायख'थियाव जों खेबनै लासैसो जेननांबाय, गुबुनासो देरहालांबाय। दिनै पार्लियामेन्टआव, लकसभा बा पार्लियामेन्ट, इण्डियानि पार्लियामेन्टआव बर'फोरनि जेंना जेथोनि सायाव बाथ्रा बुंनो जोंहा एमपि गैया। बुंनो थाङोबा रायजो सभानि एमपि सासे बिथां नै दाख्लै देरहानानै थांबाय। जोङो जेरावहाय बेसेबांबा गोबाव समनिफ्राय क'क्राझार लकसभायाव देरहाबाय थाबोदोंमोन, जोङो लासैसिन खेबनै जेननाया बे सैथो माने जोंनि थाखाय बिजिरना नायफिननो गोनां बाथ्रा बायदि आं सानो आरोखि। आरो गोरोन्थिया जोंहा बहा जाखो? बे गोरोन्थिखौ जों मानो सुद्रायनो हाया? आरो गोरोन्थिखौ सुद्रायनानै जों मानो ज' जानो हाया? बेफोर बाथ्रा फैयो आरोखि। दा ओंखायनो आं बुंनो लुबैनाया फैगासिनो थानाय क'क्राझारनिल' बाथ्रा नंला बियो। जायखिजाया लकसभा बिसायख'थिनि सिगां जोंनि गेजेराव गले गले सावरायनाया जानांगौ। आरो सावरायनानै बबेहाय जोंहा गोरोन्थि थालायलायदों आरो बबेहाय जों गनायलायनो हायाखै, बेखौ जुदि जोङो सुस्रांलायनो हायोबा आं सानो माने फैगासिनो थानाय समफ्रा जोंनि थाखाय मोजां मोनसे गोजोन जानो हागौ आरो फिथाइ जों मोनहैगोनखौ जों मिजिंथिनो हायो। नाथाय दानि बायदि एना एनि हिंसा हिंसि बे रोखोमै सोलियोबा, खौसेथि गैयै मोनसे लामाजों जों आगान सुरलायोबा, बेवहाय जोङो मिजिंथिनो हानाय नङा। जेननायखौनो जोङो आरोबाव गनायहैनांनो हाबावो, गोनां जाहैनो हागौ।
दा बेबायदि गले गले जेननांनायनिफ्रायबो जुदि जोङो बुंनो थाङोबा बेनिफ्राय जोङो मिथिनानै लायाबा जेननायनिफ्राय जों सोलोंनानै लायाबा बबे समावथ' आरो माथो मा जाहैबावगोन फालाय बे मोनसे सोंनाय फैयो। ओंखायनो आं बुंनो लुबैनाया दिनैहाय बेनो बाथ्राया सैथोआ जों खौसेथि गैयिनि थाखाय दिनै NDP बिदा फंबायफोर जायफ्रा जोबथेसालियाव दङ रन्जन दैमारि बिथांनि बाथ्रा आरो गोबां जोंनि मावथिफोर जायफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दं सोरबाया जिउ साजा होजानानै दङ बेखौ बख'नांगौब्ला आगोलावबो आं बुंबाय जे जोङो जायफ्रा सागान होदोंमोन सागान होगिरिफोर गोरोबथायाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि गोरोबथा बिटिआर गोरोबथा बेनि सागानगिरिफ्रा ज' जानानै भारतनि गाहाय मन्थ्रि आरो नखर बिफान मन्थ्रि बिथांमोनजों रायज्लायहैयोबा लामाया थारैनो ओंखारगोन बेखौ नुयो। आरो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जोङो नारसिननायनि बाथ्रा बुंनो हायैनि बाथ्रायानो थानो हाया जों ज' जायोब्ला। नाथाय जोङो गोबां दिगाव गोबां जाहोनाव जोङो ज'आनो जानो हाबोआखिसै जायनि जाहोनाव जों नारसिननो हाया बेबो जाहैबाय। दा ओंखायनो आंनि नुहुरनायाव जेब्ला जों इउनाइटेड जानो हागोन खौसे जानो हागोन ज' जागोन अब्ला राजखान्थि फोथारावबो जोङो गिलु बालु गोहोम खोख्लैनो हागोन आरो जोंनि जेंना जेथोखौ लानानै जोङो बुंनो हायो सरकारखौ नारसिननो हायो। खाबुआ फैयो जिहेतु सावरायनायनि जे जोंहा नैबे दाबि दावा सुस्रांजायाखै नैबे दफाफ्रा एकर्डनि बा गोरोबथानि बेफोर सुफुंजायाखै जोंनो सुफुंना होयोबा नोंथांमोनजों जों दङ नङाबा जों गैया बेफोर बाथ्राखौ बुंनायनि लामा फैयो आरोखि। नाथाय जोङो दिनैहाय बेखौ बुंनो हानायनि बा बुङोब्लाबो जेबो बेसेन होजानाय नङा मानोना जोङो ज' जानानै जेबो खामानि मावनानै दिन्थिनो हायाखै। दा बे जोंनि आंखाल क्राइसिस बेखौ जोङो माब्ला फोजोबनो हागोन फोजोबहैनो हागोन बे साननो गोनां बाथ्रा बयबो साननांगोन बयबो बिजिरनानै नायनांगोन। दा रन्जन दैमारि बिथां आयेननि गेजेरजों जिबायदि मोनसे साजा होजाबाय बा जोबथेजानानै दङ आरो माखासेफ्रा जेरैबायदि आयेननि गेजेरजोंहाय दाय होजाबाय जोबथेसालियाव थांनानै जिउ साजा होजानायनि फोसावजाबाय बिसोरखौ गोरलै गहोनांगौआ बियो जों बुंनो थाङोबा बायहेरायाव थानाय मानसिफ्रा गोरा जायाबा इउनाइटेड जानानै गोरा जायाब्ला एफाबां गोरलै नङा आरोखि गनांगौआ। ओंखायनो लामाया ओंखारगोन आंहा फोथायनाय दङ जेब्ला जों ज' जायो आरो जेब्ला गासै सागानगिरिफ्रा थांनानै जोंनि भारत हादरनि मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथां आरो नखर बिफाननि मन्थ्रि भारत हादरनि अमित शाह बिथांमोनखौ जोङो खावलायहैयोबा लामाया थारैनो माबा मोनसे फैनो हागौखौबो नुनाय जायो। आरो मोनसेया जाहैबाय जोङो ज' जानायखौ खोन्थानो हागौ मानि गोनां बेसेन मोननांगौआबो गोब्राब बावहाय थांनायनि सिगां जों ज' जानो हानायनि माबाफोर खोन्थानो हायाबा बेबो जे बेसेन मोनगोन एसे साननो गोनां बाथ्रा। ओंखायनो नरेन्द्र मदि गाहाय मन्थ्रि भारत हादरनि बिथांखौ लोगो हमनायनि सिगां आरो अमित शाह नखर बिफाननि मन्थ्रि मानगोनां बिथांखौ लोगो हमनायनि सिगां जोङो ज' जानानै माबा मोनसे एक्टिभिटिस बा माबा मोनसे हाबा मावनानै खोन्थानाय बेखौ जोङो दिन्थिनो हायाबा बेबो थोंगोथों थाङोबा बेसेबांसिम बेसेन मोनगोन बेबो साननो गोनां बाथ्रा। नाथाय लामाखौ दिहुननांगोन लामाया थारैनो ओंखारनो हागौ आरो बोरैबा जोङो जोंनि जोबथेनानै दोनजानाय बिदा फंबायफोर जायफ्रा बर' हारिनि थांनानै थानायनि उदांस्रि नागिरनानै मोन्थाय नागिरनानै जुजिसोमदोंमोन बावसोमदोंमोन गावखौनो जोबजाबाय दिनै हमनानै बा एरेस्ट खालामजानानै जोबथेजानानै दङ बिथांमोनखौ बा बिथांमोननि थाखाय लामा नागिरनांगौआ बयबो सानदों आं मिन्थिनायाव बयबो सानदों दुलाराय बर' फरायसाफोरबो सानदों खौसेथि बर' सुबुंआफोरा सानदों गोबां बर'नि माहारि आफादबो सानदों आरो जों खुंथायाव थानाय गोबाङानो सानदोंल' नाथाय साननायखौ मोगथां महर होनो जों ज'आनो जानो हायाखै। दा ज' जानाय खामानि मावनांगौआ सोरनिबा लिंथुमनायाव बा इनिसियेटिभआव जिरायनायाथ' जागायनांगोन ना आरो बाथ्राफोरखौ जोङो मोजाङै गथायै लांनो हानांगोन ना अब्लासो बे जाफुंनायाव फैगोन होननानै आंहा फोथायनाय दं।